हेलौ गाइस, जों दायो भिडिअ खालामनो नागिरदों। ओमफ्रायो भिडिअआव दा आं भिडिअ खालामनायनि शुटिंआव थांनो नागिरदों आङो। एबार थांबाय आं जों। आंजों सोर सोर दं? बिशाल फैगासिनो। बिशाल आंनि लोगो गोजा आरोना। ओमफ्राय नैबो आंनि लोगो। माने मोनसे भिडिअ दं, बिनिबो मोनसे भिडिअ दं, नायनो हागोन। आं बेयाव डिसक्रिपसन होनो हागोन, आङो नायनो हागोन। बिनिबो भिडिअ दं। दा इनिबो आरो मोननैसो फैबावगोन आरो भिडिअ। हिर' बायदि नुखायोना मानसिखौ? जों नुखौ मोनबाय। नै बेनो, नैबे न'आ बेनो। जों दा इयाव फार्स्ट शुट बानायगोन। जोंना फिल्मनि नामा जाहैबाय आलुराम फिल्म। दायो हनै दंफैजोबखायो। माने आं ससे थाबायबाय आरोना, लोगो गारिखौ लाबोदोंमोन। थाबायबाय एबार। मालाय मोसौ दंजोबो। सेन्देलफ्रा बाजै जोबथार माथो। सोर बेलाय? आबा उन्दुदों? आयै दायो नै माने आंनिनो भिडिअ बानायग्राफोर लोगोफोर, जेनेबा बेयावनो सब जोंनियाव मानसिफोर दंजोबो। ओमफ्राय नैबेयाव आदा सासे दं। ओमफ्राय ओरै सोरबा दंजोबो। माने सोरबा आर्टिस्ट गोजा आरोना, थाजोबगोन। दा एबार आदाजों माबा मोनसे सोंसैलाय। लोमजादों? लोमजायाखै, उदै बारा ओंखाम जाबोदोंलै नोंथां। उदैया बारा ओंखाम जाबोदों? उदै जायो नामा? खुगाया बारा जाबोदों होनब्ला? उदैया जानानै उदैयाव जमाया बारा जाफैदों। खैटानिफ्राय लागोन बाय शुटिंखौ जोङो? 12:30। 12:30। फिल्माथ' बरियाखा दा? दे होमबा जालाना? दायो जोङो माने बेयाव सफैजोब्बाय गासिबो। बानायसिगोन 12टानिफ्राय बानायगोन जोङो। फिल्माथ' बिराद बरिया, कमेडिखा, माने बिराद कमेडि। नायलांबाय थादो होमबा नोंसोरो। जोंना मेकआप खालामगासिनो दं नै आरो। उन्दुबायना थिनदों, उन्दुलांनाय बायदि नुदों मानसिखौ। आंखौ मेगन दैखौनो होआखैमोन नालाय, ओंखायनो उन्दुदों। जोंना बाजैयानोखाय बारा जाफबनाङा। मेकआप लागायगासिनो दं। ओइ आदा, आलुरामनि बिमामोन नामा? सोरनिमोनलाय? अ, बिमादै। आलुरामनि बिमादै, माहाजोन बुरि बे माने। नायदो आरो एबार मार्बल गेलेदों जोंहा बाजैया एबार। आंखौ फोनांनासो गारगोन। दायो जोंना जाबाय शुटिं। लाजिना दे। मादै मा? जागोन दे दा नुबानो थिनहरथारगोन आं। जागोन दे। आलुराम बरिया। एसे मोरलाबाथ' जादावनाया। बे फापिसियाव दिनैसो बिदि सानो मोननांगौ नाङालै। एथ' गोबाव जाबायमोन सिं सायैया। सानबैसे गोजान थाबायबोनांगोन? रायजा एसे ज' जा। नोंसोर बुंनो हायो।
आपका प्यार से सजाया हुआ घर क्योंकि जब घर चमके तो खुशी छलके थाबाय मोजां थाबाय फैसा Kiba kuasa mo ya, kok buji puan eh? Boleh cut, jangan deh. Makeup लागायफिनबाय देन फिसाजो बिमाया हनै नैबे फिसाजो नैबे गिदिरसिन फिसाजो नैबे उन्दै आरो सिनेमालै नैबे जोंना 31-32 जोंना नै पेटलाया oh ini jengna aluram dia ini nih hinjau bukan ini Robin nama jangan pilih mau jadi hinjau jadi jana ya. Ada kumpai kerja dulu. Para di sini malam-malam ini. Hei, nak kalian lain, lah. Lebar dari mulai bar sini rezeki dia dah sampai mati. Oh. Sampai. Ini ada, kita tahu itu hai gur mengal. आच्छा लु नों खामानिखौ मावनो हागोन ना मा खामानि ब्रा खामानिलै खावनांगौलै आंना लुदुमिया फैनोसैनो खारसन फैनोसै अ माने हिनजावबो नांगौ नांगौ हाब दुमजानाय जायाथ' हाब दुमजालाबायबासो दा रायजोफोरजों दुमजाया सिन्था खालामना आं दुमजाया होजालाबायबालाय दा दा नै लुदुमिया आंना गोसोथोनानै फैनो ओंखारखाबायबा खारसननो होननानै आच्छा दा बेखौ लायाबा मा खालामनो उफायबोथ' गैयाना अ बिदिसो नामा आच्छा बिदिसो नामा काहानिया लायनांगोन दा लायनोथ' हागोन लायनोथ' हागोन पार्टिखौ जाहोमारगोन दा पार्टि जाहोमारगोन ना नोङो औ जाहोगोन ना आं थानानै माखौ सिनायगासिनो नोंलाय लायमारसै होमबा लायनोसै थ' लायजागोन लायजागोनथ' होमबालाय थ' लायनि खिन्थु खामानि जाखांनायनि उनाव पार्टि जाहोथारनांगोन दे नालाय नोङो आं थौ थांनि लायफोरनिल' गोरलै खामानि नङा हिनजावखौनिया पार्टिखौ होथारनांगोन मा सिन्था खालामना नोङो जागोन दे होमबाथ' थाबायलांथार काट अरिया एक्सन नैलै आदा र' दै आं नोंनो खोन्थानि नों मोजां नायदो आदा र' नै ओरैजाय नायदो नोंबो बाब मा फंबाय बोहैलायदो एबार थांनानै बोहैलायदो मोजां नाय बोदो अ हाब फंबाय माथो बेलाय खुकेसलै औ आदा बेनो बेखौ नांथारगौ दङ दहायनो खोन्थाबानो जायो नोंबो बावसिया नालाय जाफ्लाङै बावगारदों आदा बेखौ नांथारगौ बरिया काट देनानि खानलाय खाननायखौ रल एक्सन दे खानाया खानगासिनो दं मबाइलानो आयनाखौ नाय देयाखै मोजाङै खान माबार खानायखौ खानायफोरा मोजां खार थांगासिनो हाय आब' ओं दे बिमाया फैबाय ओंखारबोबाय दे फाग्लिफोर सिला सिब माबार बिदि आयना खानजों जायोबा मोनजागोन नामा बै ससेनिफ्राय दे फाग्लिफोर बेबायदि आयना खानजंजों मोनजागोन नामा सिलाफोरा सिब नाहरनानै बिमानसि रल नायफिनलायना खारथार दे रल एक्सन खार खारथार रल एक्सन खार थाबायबा नानै नोंलाय मा थांनाय नोंखौनो खालामनो थांदों आं सना नोंमावसो बुरबायना नोंमाखौसो बुंहरखाबाय
도루 모발 갓 잡아 rồi action đẹp lắm babu mazak ki hol lemjabai kura tu oh babu nung buru namam ada buru mazak